साबायखर बरायबाय रसिता सानफ्रामहारि YouTube चेनेलाव बेयाव जोङो दंफैयो कातारनि cornice बीचाव दायो बोट एक्सपीरियंस लानो थांगासिनो एक्चुअली उन्दैनिफ्रायनो बहुत बिग बोट एक्सपीरियंसखौ लाबाय जोंनि बिमा दैयावबो दैलि गाखोयोमोन नावाव थेवबो दासिमबो गाखोनो हायाखै आरो गाखोनो थांगासिनो दायो रावबो गैया पारुजों आंजोंल' दा बायदियावहाय माने सब माने बोट सालायग्राफ्रा नोंथांमोन आं खोन्थानि बोट सालायग्राफ्रा बयबो बांलादेशनि आरोना ओमफ्राय बिथांमोना बहुत खम लायो एसे बांलानि रायलायबाथाय फैसाफोरखौ एसे खम लायो आरो ओमफ्राय थांगासिनो दायो जोङो बोटआव दायो मेथाइ दामनोसै मेथाइ दामबाथाय जेबो खोनानाय नंला जास्ट आङो बेकग्राउन्ड केमेराजोंल' देखायनोसै बोथोरा ओरैबायदि मोजां जाबाय वेदारा ओरैबायदि मोजां जाबाय बिनि जाहोनावनो जोङो दिनैहाय बोटआव बेरायनो फैबाय भाई सुनो ना हिंदी गाना लगा दो हिंदी गाना लगा दो आपके फोन से बजाना पड़ेगा सो जायो थांगासिनो जोङो ओरैबायदि मोजां जाबायना वेदारा नोंथांमोननो आं दिनै देखायगोन कातारनि cornice बीचखौ पुरा माने भिउखौ देखायगोन आरोना ओरैबायदि समायना भिउ ओरैबायदि समायना पारुबो दङ नाथाय एसे देहाया थिग गैया ओंखायनो बिथाङा माने भिडिअआवहाय फैनो नागिराखै दायो आङो गेजेर ससेयाव देखायगोन आरो पारुखौबो नायदो ओरैबायदि समायना नोंथांमोना आंनि लाइफखौ मेगन सानाङा दै आंनि लाइफखौ मेगन सानाङा एथ' आजादि होननानै बिराद खस्थ' खालामनानैसो आंबो आजादि बेरायो सान हर डिउटि खालामनानैसो जे टाइमाव नोंथांमोना उन्दुनानै थायो हराव बे टाइमावबो जोङो हाजार पेसेन्जारफोरजोंहाय डिल खालामनो गोनां जायो हाजार पेसेन्जारफोरखौ माने पेसेन्जारफोरजोंहाय मा होनो डिउटि खालामनो गोनां जायो स' बिनि उनावसो सप्तासे मावनायनि उनावसो साननै सुटि मोनो बेयावहाय एसे एनै माने इन्जय खालामो आरोना नोंथांमोनाबो जुदि बिदि लाइफखौ लुबैयोब्ला निस्सय स्ट्रागल खालाम आं बायदि खस्थ' खालाम जेरै खस्थ' खालामोब्ला खस्थ'नि फिथाइखौ मोनो होननाया जायो आरोना स' दायो जोङो बे केमेराजों देखायनोसै आङो क्यों इतना आवाज इधर से कम कर सकती है ना फोन से नहीं चला पारू बहुत खूबसूरत आ रही हूँ मैं ने पारुआ जिरायनानै मेथाइ दामगासिनो पारुआ मेथाइ दामगासिनो जिरायनानै तुझको तकता है क्यों इतना खूबसूरत कोई इतना खूबसूरत इतना खूबसूरत कैसे हो सकता है नोंथांमोननो मोनसे खोथा खोन्थानि ना एक्चुअली बे दिनखालि सुजाताया डिउटि दङमोन
नाइट डिउटि ओमफ्राय बेखौ लांनो हायाखै एक्चुवेलि बिराद मिस खालामदोंमोन जोङो मानसिफ्रा जोंखौ बहुत आंखौ बिराद गाज्रि कमेन्ट हरबाय थायो सोरबा सोरबा आं बिनि बादै एक्सट्रा भिडिअ लाबोगोन जों पारु सुजा साथामनि अनगा जों जेरावबो थाङा जों साथामजोंनो माने काफिखा आरोना जोंनो रावबो हौवाफोरनि गोनांथियानो गैया ओमफ्राय ओरैबायदि गाज्रि कमेन्ट फैगासिनो बड'लेण्डनिफ्राय आङो नेक्स्टआवहाय बेनि बादै एक्सट्रा भिडिअ लाबोगोन एक्चुवेलि नोंथांमोना मिथिया जे दिननिफ्राय जों काटाराव आगान होफैदो बे दिननिफ्रायनो पारुआ जोंखौहाय जेरै सासे बिमाया केयार खालामो ना गावनि गथ'फोरखौ बिदि केयार खालामो एक्चुवेलि पारुआ ओरैबायदि माने जों सानैखौ बिदि केयार खालामबाय थायो सप्ता खनसेयाव जोङो खनसे साथामजों लोगो मोनलायाबाथाय बोसोरसे लोगो मोनाखै बायदि मोनो आरोना ओमफ्राय जि दिनखालि जोङो लोगो मोनो साथामजों बा सानैजों ओरैबायदि इन्जय खालामो आरोना साननाङा काटारावहाय माने जों ओरैबायदि उदां बेरायबाय थायो होननानै बेयाव जेबो गिनाङा आरो बेयाव बाहेराव साहेराव जोंनि इण्डियानि बायदि बड'लेण्डनि बायदि जौ फाग्ला फाग्लि बिदि बेरायलाबाया बेयाव रावबो बाहेरायाव जौ लोङा बिदि रावबो जौ लोंनानै बेरायनो मोना आरोना डाइरेक्ट जेलाव लांजागोन जौ लोंनानै बिदि बेरायलाबायबाथाय बेयावहाय लोंनाय जानायनि बिदि जेबो मा होनो फुरा लोंनाय जानाय बिदि बेरायनो मोना आरोना इण्डियानि बायदि थ' बेवहाय जों ओरैनो इन्जय खालामो माने मेथाइ दामनानै ओमफ्राय नोंथांमोनाथ' बयबो मिथिगौ जायफ्रा भिडिअ हगारो जायफ्रा इउटिउबारफोर सब मिथिगौ जे कपिराइट्स फैयो होननानै बेयाव बिदिनो जोङो मेथाइ दामगासिनोमोन आरोना मा होनो ओमफ्राय नै भिडिअआ जोबलायलांनोसै थेंक इउ स' माच एभ्रिवान दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेनोमोन जोंनि फिसा बर्डनि एक्सपिरियेन्सआ जोङो सप्तायाव थांबाय थायो खनसे बर्ड एक्सपिरियेन्स लानो थेवबो माने दिनैहाय आङो शर्ट देखायबाय आरो मालाबा भिडिअ बानायनो हाया जायोना जोंनि जिखुनु खुसिखौ जोङो बेयावहाय माने हगारहैयो आरो बिचआवहाय एथबां गोजान गुबुन हादराव बिमा बिफानिफ्राय गोजानाव थानायाबो साधारन नङा जोंनि थाखायबो बेनि जाहोनावनो जों बिराद इन्जय खालामो आरो ओमफ्राय जोंनि डिउटिखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखागौ ना